हांथुनोसो जाजोब्बाय दे। सिगाङावहाय आङो बे आं फैबाय थाखायो गामियावथ' सोरबाफोर लाखिगोन खोमा साननानै लाबोदोंमोन आं मासेल'खाय गिदिंबाय थानोबो बाबाय। दाथ' गोदान गोदानसो फैनाय बेफारियाबो। दा अमा बेफारि फंबाया मुंखौ खिथाबा मोजां जागौमोन आरो रायजोफोरनो। अ आंनि मुङा खाख्रे। खाख्रे। औ। गोसोआव लाखि। माथो साइज दङ। मालाबा अ नागिरना मोनबा अमा बेफारिखौ। सोरबा आंखौ साइज होननानै हिनजाव गोनांखाबाबो गोसोबा लांखुमागारगोन आं। बेसे आंखौ आखिलायो। आसुरि। बेफारियाबो दाथ' रायजो राजा नोंथांमोन, जोंथ' अमाखौबो मोजां सिनायजोबा। नोंथांमोनासो मिथिगौ, माबा अमानि मुङाबो गुबुन गुबुन थायो। अमायाथ' लकेलानो बिराद मोजां बुन्दा बुन्दायावलाय खासिनोना, बेखायनो बुन्दा बुन्दाखौल' लाबोयो आं। आं बुन्दिखौ लाबोआलै, बारा लाब थाया। नंगौ? औ। बुन्दिखौ फानबा लाब थाया आरो होमबा।